दा न'खर बिगोमा हिसाबै बेसेबां माबायदि गोजोननाय मोनखो बैसागु बोथोराव एसे फोरमायना होदो। जागायबाय मोसानाय बे समाव। बर' माहारिया थारैनो जों जेरैबायदि गाजा गोमजायै खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खनसे बरायखौ फिनबावनाय थाबाय आरोना। आंनि नै मोनसे जायगायाव दंफैयो जोंहा गगामुग हालामनि मिंबां हालामनि 2 नं मानिकपुर होननाय गामियाव दंफैयो आरोना। दा बैसागु सिजन नालाय बैसागुखौ आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय बबे गामिया माबायदि मोसायो बेखौ एसे देखायनो होननानै नैबेयाव फैनाय जाबाय। थ' नैबेयाव सासे जोंहा न'आव फैदों आरोना। थ' आं माने देखायनो होननानै लेंहरनायखाय आंबो फैबाय। आं देखायलांबाय थानोसै माबायदि मोसायो बिथांमोना। दा बैसागु बोथोरखौ माबायदि फालियो माबायदि नियम निथिफोरखौ एसे देखायलांसै। हायोब्ला नोंथांमोनाबो नायलांबाय थादो, आंबो देखायलांबाय थानोसै। देखायलांबाय थानो सेस्था खालामसै आरोना। नोंथांमोनाबो नायलांखाबाय थादो। चलो नै बेथ' जों लाग्रोसोमोन। बा सिनायलायबावाखैसो नै बैसागुआव बिदिसो ए नै ओरै जाहैबाय बिहामजो हान्जा, ओमफ्राय नैबे सब बिहामजो हान्जा गोजा आरोना। ओमफ्राय नैजाय सिख्लाफोरबो दङ। नै खाम दामग्राया नोंनो गासिबो जिरायखाजोब्बाय। बोराय आरोना गामि गाहायलाफोर जिरायजोब्बाय गासिबो। ओरै ओरैजाय दं आरोना। ओरैनो सेंग्रा सिख्लाफ्रा बा मोसानोसै रेडि जाबाय। न'आवनो मोसानोसै नोंहा ए नोंसिना माब्रै गिटारसो माथो ए माथो जागलांनायसो मानसियाबो नै मा जागोन बे सेंग्राजों जागलांनायसो मानसियाबो। नै नोंसोर मोसाया सेंग्राफोरा मोसाया होद मा जागोनलै एसे दुरबलबालाय मोसानांगौरा। नै गरम ना गरमबालाय हा नुवाखै दे बिसोरा सेंग्रा सिख्लाया फार्स्ट मोसासिगोन आरोना। दं फार्स्ट टाइम माने सेंग्रा सिख्ला मोसानायखौ खनसे देखायग्रोनोसै माबायदि मोसायो नायलांबाय थादों नोंथांमोनहाबो। नै बिनिफ्राय दामना हरगोन आरोना। खनग्रा आरो दामग्रा नै बिथिं थाखाजोब्बाय बिसोरो। ओमफ्राय नै बिथिं मोसागोन बिसोरो। नोंसोरनालाय मा खनायाव मेंनाय दानो मेंबायबो नै नायनानै लादो सारा बबे गामिनि मिथिखाबाय दा। जागायबाय मोसानाय बे समाव नायदो सेंग्राफोरनि खानाया एसे गुसुं जानांगौलै लावद्राय लायो नोंसोर। बोलो बा सेंग्राफ्रा नै खानायाव खर' मा थिखांना लादोंब्रा। सिलाया एसे गुसेबद्राय जादों आरोना। सिलाया एसे गुवार जानायबा मोसानाया पजिसनाव मोजां जागोन मोसानो, खिन्थु सिलाया एसे गुसेब जाना होबायना एसे खम जादों माबाया। एसे राउन्ड देखायनोसै खनग्राफोरखौबो देखायबाय थानोसै आरोना। ओरै मोसाग्राखौ देखायलाय खनग्राखौ देखायलाय फाला फाला देखायाबा ओरै खावसे थालायगोन ना। ओंखायनो माने बिसोरखौ खावसे देखायनोसै आरोना। सोलिगासिनो साउन्ड सिस्टेमखौ एसे खम खोनागोन आरोना खननायखौ। होमबाबो माने नायदो माने एसे गोजानाव थानानै साफायनाय जादों नालाय। मा लागोन बेयावलाय सौराय मेथाइ खनग्राफोरखौ एसे मोजां देखायनोसै आं नायदो नै हेलौ नै जों लागोनिसोमोन आफायबो जिरायलायबावबायसो नै मालाय जिरायनानै आखाइ हमना होलायबावदोंसो मालाय।
मोसानाय हाबाफारिया सोलिगासिनो आरोना नोंथांमोनाबो एसे कमेन्ट होदो माबायदि मोनखो मोसानायफोरखौ मेथाइखौ आं एसे देखायलांबाय थानोसै जोबजासे नैबेयाव फट'शुट सोलिगासिनो मालाय नै नोंसिनालाय मोसानाय जाथ'वा बैसागुआवनो नै मोजांसिनलै बुरैफ्रा साइज गैला नै महरा ओंखायनो लाजाथ'ला मा रानदों इयावलाय सिरा ओइ थालिरलायाव सिरा आरोना नै सिरायाबो एवनायसो नै दाबायदियाव सौराय मोनजालालै बिराद खस्थ' सौराय दिहुननो ओंखायनो माने सिराया बायबानो मोनो नालाय ओंखायनो एसे सिराखौनो होयो आरोना बयबो बुरहोनायानो सिगांलै नङाबा बायदिसिना जानो लुबैयो आरोना बहुद मोजां बुस्थु फायदा होदों बिसोरनो गेजेर नांबाय हाबथ'नाय सोलिबाय आरोना नै खायद'आ बहुद मोजां खायद' होदों आरोना आसलथे नोङो माबा जेनेबा बै सौराय सिरा जास्लायनायखौ जानाय साबसिन ना मेंगायोबो एसे बिराद मोजां खायद' होदों आरोना र' दा जागोन र' जोब्बाय आरोना मोसानाया बालाब गासै जोबलायबाय ओइ सेंग्रा मोसानाय बे समाव बालाब गासै बे जोबनायनि फारियाव फैबाय आरोना मा मोसानाया मानो माबा नागिरफैखो मोसानाया मानो माबा नागिरखो बे समाव जमा मोसानाया बालाब गासै जोब्बाय आरोना बिनि उनाव जमा जाबा देमसि मोसानाय होनो होनदों बे देमसिखौ आं एसे देखायनोसै माबायदि जागोन नोंथांमोनाबो नायदो देमसियाथ' बहुद इन्टारेस्ट जायो नायनो मेथाइआबो एसे कमेडि जायो नालाय दा नै देमसि मोसाग्राया एसे सानैया मोसागोन आरोना
बरिया Interested na? Interested na? Mabrey बैसागु देग्लायनि बैसागु माब्रै? बैसागुआ इदि बारा गाज्रिबो नङा मोजाङानो दं बोथोराबो मोजां बोथोरा मोजाङानो बे समाव नोंथांमोना देमसि मोसानायखौ नुबाय माबायदि मोनखो दा माने गामिनि रायजोफोरनिफ्राय सोंसै आरो देग्लायनि बैसागुआव माबायदि बारखो माबायदि सोलिखो बेखौ सों रायजोफोर देग्लायनि बैसागुआव बोरै जाखो मैयाथ' सानसे थांबाय मैयानिया बोरै बारलांखो खोन्थादो एसे जोङो गुबुन गामिनि फैनायाथ' बोरै थानो जों बेखौ मिथिनो हाया जोंनि गामियाव जोंना एकदम माने बिराद गाजा गोमजायै थांदों होनना जों बुंनांगोन आरोखि माने मैयानिफ्राय नै दिनैसिम दा जोंना गामियाबो गिदिर हिसाबै जोङो दाख्लैनिफ्राय मोसायै नै दिनैसिम सानथामाव फैबाय दा ओमफ्राय दिनैनि दिनाव जों माने फोजोबनाय माबाखौ लादों आरोखि बेसेसो न'खर दं ओरैनो जोंनिया ओरैनो बे गामियाव नै नंमालिफोर गामियाव 50सो न'खर दं गिदिरानो गामिया गिदिर दा बेसेसो दंबावो बायदि ओरैनो मागिनो ओरैनो बर्थमान जोंनाव 10 घरसो दंबावो नामा दायो मोसाजोबनांगौ न'खर आरो दिनै जोबगोन आरो ना औ दिनै फोजोबनो सानदों जेरैखि जायाबाबो बैसागु बोथोरनि बयखौबो खनसे हामलायनाय बावहरदो रायजोफोरखौ बैसागु बोथोराव बोरै जाखो एसे खोन्थाना होदो देग्लाय जोंनि 2 नं मानिकपुर गामियाव बैसागु बोथोरा जोबोद गाजा गोमजायै थांदों गतिके सेंग्रा सिख्ला बिहामजो बोराय बुरै जों जथायैनो रंजानाय जादों दा बेवहाय जों बे बैसागु फोरबोआ बर'नि एंगारहायै मोनसे बयनिख्रुइ देरसिन फोरबो बेखायनो जों खोब गाजा गोमजायै खुंदों
दा जोंहा गामियाबो गोबाङैनो दङ 52 घर दा बिनि बिथोराव जोङो दासिमहालागै 38सो न'खर थांबाय दा बाद बाखि दंबावो दा दिनै फोजोबनो सानथारदोंमोन जों दा हागोन ना हाया साराबो दा थांबायानो बोथोराबो एसे बोरैबा जादों ना दिनै बोथोराबो दिनै सान्दुंबो दुङा अखाबो हाया खोब मोजांथार जादों दोमैलु एकदम रंजानो खोब मोजां जादों दा जों आसा खालामदों जोंनि आसाम हादोरनि सिङाव थानाय दुलाराय बर' माहारिया थारैनो जों जेरैबायदि गाजा गोमजायै रंजादों बयबो बे गोदान बोसोरखौ बरायदों दा जों हास्थायो आफा इसोरनि सेराव जाहाथे बे मुलुगनि थानाय मानि गासै सुबुंफ्रा जाहाथे अराय सम आलो गोजोनै थानो हाथों जिउ गोलाव जाथों बेखौनो जों इसोरनि सेराव नैबे गोदान बोसोराव बरायदों आरो जोबोद गोजोननाय थाबाय बुंथिना होनायनि थाखाय ओमफ्राय मोनसे खोथा जाहैबाय जोंहा न'खर बिगोमानियाव एसे सोंनोसै आरोना माबायदि मोनखो न'खर बिगोमाया एसे गामिनि रायजोफोर नालाय सनमान लाहरदों आरोना दे नोंसोरा मोसानाया माथो जायाखिसै बे समाव माने रायजोफ्रा बेयाव मोननै मोसानानै फोजोबथ'नानै ओंखारलांबाय आरोना नेक्स्ट न'आव थांसिगोन माने हाबजेन फैनायनिफ्राय ओंखारलांजासिम माबायदि मोसायो माबायदि नेम निथि दं बेखौ एसे देखायबाय आं नोंसोरनो जेसेबां हायो बेखिनियानोमोन आरोना 9 नं मानिकपुर गामिनि मोसानाया थ' आं एसे माबाया न'खर बिगोमाया एसे सनमान लाहोनो बिजि जादों हिसाबै दा दसे थानानै सोंनोसै बे समाव रायजोफ्रा ओंखारलांजोब्बाय नै जों लागोनि मोनदों बियो न'आव लेङा बाब न'आव लेंनो गोसो गैथारा नै हा गावहासो लोंगासिनो आंखौथ' गोदो गामिनि मोननानै खमसे खम लेंजायो गैया रायगासिनो दं ओमफ्राय मोनफैजेननिफ्राय थांजायो होननानै नै बेयाव एसे सेल्फि जनाव एसे माबाग्रोसै आं लाना देखायनोसै आं नै बेयाव एसे फट'सुट सोलिगासिनो दं आरोना बिहामजो पार्टिनि बिबारा बिराद बरिया बारनानै दं नै ओमफ्राय ओरैबो गुफुर मा रोखोमनि बिबारथाय ओमफ्राय नैबेयाव फट'सुट सोलिगासिनो आरोना दे बिदा लाबाय दे बिदा लाथ'बाय दे दे आं एसे नै न'खर बिगोमानाव सोंना नायनोसै आरोना दिनैथ' बैसागो बोथोरनि मोसाफैबाय न'खराव सिथ्लायाव बयबो ग्रोम ग्रोम मोसाफैबाय दा न'खर बिगोमा हिसाबै बेसेबां माबायदि गोजोननाय मोनखो बैसागु बोथोराव एसे फोरमायना होदो खुलुमबाय गोजोननाय थाबाय रायजो राजानिसिम देग्लाय बैसागुआव मोजां मोनदों गोजोननाय मोनदों रायजो राजाफ्रा बयबो फैदों आसा खालामो बयबो इसोरनि अननायाव मोजाङै मोजां साबसिन हाबसिन जादों जोबोद गाजा गोमजायै आंनि न'आव हाबलांबाय मोसालांबाय आंबो दामलांबाय खनलांबाय आरो हाबबावनो दंबावो बेनोसै आरो बर'नि हारिमु आंगो हारिमुखौ लानानै खाम सिफुंजों जोंना गामि गामि सेंग्रा सिख्ला बोराय बुरै बेन्थ' गासिबो मोसादों आरो न'खर गोदोनि हारिमुखौ लाखिनो थाखाय जानजि खाफ्राजों जाहाथे आरो मोजांनिफ्राय मोजां जागासिनो साबसिन जायो बेखौनो बुंनाय जाबाय आरो न'खर बिगोमा फोरमायबाय आरोना गोजोननायखौ फोरमायबाय थ' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना आं बेखिनिखौ देखायनानै थांफिनसै थ' भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनखोना लाइक मोनखो एसे कमेन्ट होदो बुंलायलायदो फिडबेक होलायदो अब्लासो मिथिगोन मोसानायफ्रा माबायदि जादों थ' आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना बयनिसिमबो खनसे थेंक इउ फर वाचिं